आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय बावहरबाय आरो नोंथांमोना मिथिगौ दे ससियेल मिडियायाव नुनो मोनदों जे पंकज लाहारिनि दैदेननाय दाखा जोमै सावथुना लिक जादों आरो बे सावथुना माबायदि लिक जाखो आरो बे सावथुनखौ सोर लिक खालामखो बेनि सायाव जोङो एसे सावरायगोन दिनै। सावथुन लिक जानाय आरो सावथुनखौ सोरबा खावनानै गावनि चेनेलाव फेसबुकाव गावनि इउटुब चेनेलाव होनाया मोनसे गोबां क्राइम आरो दुखु गोनां खोथाबो जाय बर' समाजनि गेजेराव सोरबा सावथुन दिहुनो आरो सोरबा सावथुनखौ बा फेसबुकाव आपल'ड खालामो बा इउटुबाव आपल'ड खालामो बे बर' समाजनि थाखाय गोबां दुखुनि खोथा। सावथुन मोनसेखौ गोबां मिजिं लानानै बानायनाय जायो, हारिनि मिजिं, समाजनि मिजिं आरो गावनि मिजिंखौ लानानै बानायनाय जायो आरो बे सावथुनखौ जुदि खावनानै सोरबा गावनि कन्टेन्ट खालामनानै गावनि आइडियाव एबा गावनि फेसबुक गावनि इउटुब चेनेलाव बाहायो अब्ला माबायदि मोनो बेखौ दिहुनगिरियासो मिथिगौ। जाय सावथुनखौ दिहुनदों बा सावथुननि दिहुननायनि मुङाव जाय रां बाहायदों बिथांमोनासो मिथिगौ बेनि दुखु दाहाखौ। आरो सावथुन मोनसे बानायबा गोबां फैसानि गोनांथि जायो आरो बे फैसानि गेजेरावसो जादों टेलेन्ट थाबाबो मोनसे सावथुनखौ बानायनाया फैसाबो नांगोन, इनभेस्ट टु मानि आरो अब्लासो सावथुन मोनसेखौ दिहुननो हागोन। नाथाय सावथुनखौ बनायनायनि उनाव सावथुनखौ रिलिज होआखैमोन आरो रिलिज होयैनि सिगाङावनो मास्टार कपिखौ जे खावनानै गुबुन दुथांफोरा गावसोरनि इउटुब चेनेलाव खन्द' खन्द' एबा दखरसे दखरसे होनानै बिथांमोना रां खामायनायनि राहा लामा लादों। जायफोरा बे सावथुनखौ लिक खालामदो एबा इउटुबाव आपल'ड खालामदो बिथाङा होयैनि सिगांनो बे गोबां गाज्रि खोथा जादों। मानोना सावथुन मोनसे दिहुननायाव गोबां रां खरसा जायो आरो बे रांखौ जुदि मोनफिना आरो नेक्स्ट गुबुन मोनसे सावथुनखौ माबायदि बानायगोन नङा होमबा। आरो बेनिखायनो जायफोरा जे आपल'ड खालामदो बिथांमोना बेखौ गाज्रि खामानि मावदो आरो मिथिनाय बायदिब्ला बिथांमोननि सायाव एक्सन लागोन। एक्सन लानो थाखाय बिथाङा उकिलबो हमबाय होननानै खोनादों बा मालायनि कन्टेन्टखौ लानानै बिथांमोना जे गावसोरनि इउटुब चेनेलाव आपल'ड होनानै रां खामायनायनि राहा लामाखौ लादों। बेयो मोजां जायाखै, बर' समाजनि थाखाय खहा जादों। मानोना दिनै मोनसे सावथुनखौ खावखामानानै आपल'ड होबाय गावनियाव आरो गाबोनबो सोरनिबा सासेनिखौ आपल'ड होगोन। बेनि गेजेराव जाय सावथुन दिहुनगिरि बिथांमोना सावथुन मोनसेनिफ्राय नेक्स्ट मोनसे सावथुनखौ दिहुननो हानाय नङा। बेबायदि हायाबा बर' समाजनि गेजेराव सावथुन मुलुगा एबा सावथुननि थासारिया बा सावथुन मुलुगा ओरैनो गोमालांगोन नङा होमबा जोंनिया। अब्ला बेनिखायनो दुखु गोनां खोथा जि जायफोरा बेखौ आपल'ड खालामदो आरो बिथांमोनखौ आं बुंनो सानो जे मालायनि कन्टेन्टखौ लानानै बा मालायनि भिडिअखौ लानानै गावसोरनि इउटुब चेनेलाव आपल'ड होनाया बेयो गोबां गाज्रि खोथा जादों। सोरबा रां गारि सावथुनखौ दिहुननोसै आरो गोरलैयैनो मालायनि कन्टेन्टखौ खावनानै बा मालायनि सावथुनखौ खावनानै गावसोरनि इउटुब चेनेलाव आपल'ड खालामनोसै बेबायदियालाय बोरै जानो नङा होमबा। बेबायदिया गोबां दुखु नांथाव खोथा बर' समाजनि कारनै। आरो जानो हागौ मोनसे सावथुन दिहुननायनि उनाव गुबुन मोनसे सावथुनखौ दिहुननो थाखाय गोबां साननो गोनां जाना फैयो बेयाव आरो रांनिबो साननांगौ खोथा। बेनि अनगायैबो जे सान हर बार दै अखा गासैखौबो नेवसिनानै भिडिअ खालामनायनिफ्राय एडिटिंनिफ्राय केमेरानिफ्राय गोबां खस्थ' जायो नङा होमबा। आरो बेफोर खस्थ'फोरखौ बुजिनांगौ बर' समाजनि लाइमोनफोराबो। आरो जायफोर कन्टेन्टखौ खावनानै आपल'ड खालामदो बिथांमोनाथ' बुंनाय बायदिब्ला मेचर्ड नङा। आरो बेबायदिनो आरो गोबां दङ इउटुबाव आपल'ड खालामनाय गावसोरनि कन्टेन्टखौ आपल'ड खालामालासिनो गुबुननि कन्टेन्टफोरखौ खावखामानानै आपल'ड खालामो। आरो बेबायदि जानाङा आरो बेबायदि जानाया गावनि हारिमु रावखान्थि गासैनिबो खहा जायो। आरो बे खहानि गेजेरावनो जे मोनसे सावथुनखौ बानायनायनि उनाव गुबुन मोनसे सावथुनखौ बानायनो जेब्ला हाया जायो दिहुनगिरिया बा सामलायगिरिया अब्ला समाजनि गेजेराव गोबां गोहोम खोख्लैयो, गाज्रि थासारि सोमजियो। बेनिखायनो बर' समाजनि गेजेराव सावथुन दिहुननो जायफोरा ओंखारबोयो आरो बिथांमोनखौ जे बेबायदि दांख्लायबा सायाव थिनायनि उनाव गरायाव दांख्लायना नायोब्ला सावथुन मुलुगा जोबस्रालाङो। जियानो जा मानो रायजो राजा नोंथांमोन दाखा जोमै सावथुनखौ नोंथांमोना प्ले स्ट'रनिफ्राय निउब एप्सखौ आपल'ड खालामनानै नोंथांमोना नायजागोन। आरो बे नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ 70 रांके चार्ज खालामनाय जागोन बा 70 रांखौ नोंथांमोना होनांगोन। नोंथांमोना गुगोल पे खालामो, पेटिएम खालामबानो जाबाय। नोंथांमोना पे खालामबानो जाबाय। खालामनानै नोंथांमोना सानथाम नायबानो जाबाय। 70 राङाव नोंथांमोना सानथामनि भेलिडिटि मोनगोन आरो बे सानथामनि गेजेराव नोंथांमोना नायजोबबानो जाबाय। आरो जोबनायाव बर' समाजनि लाइमोनफोरखौ फंसे गुरै खावलायनाय, जायानो जा मानो जायखिजाया सावथुनानो जाया मानो नोंथांमोना रावनिबो सावथुनखौ
गावबा गावनि इउटुब चेनेलाव फेसबुकाव दा आपल'ड खालाम हायोबा नोंथांमोना लिंकखौ शेयार खालामबानो जाबाय नाथाय नोंथांमोना सोरनिबा कन्टेन्ट बा सोरनिबा सावथुन सर्ट भिडिअ बेफोरखौ गावबा गावनि फेसबुक एबा इउटुबाव बोदलानानै गुबुननिफ्राय आपल'ड खालामनानै लानो नाङा नङाबा जोंनिया बर' समाजा गोबां खैफोद दं जियानो जा मानो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै